लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव राजनितिनि गुदुं मोनसे रादाब होनो नागिरदों। निलुर स्वर्गियारि सारा मोनसे बाथ्रा फोरमायथिदों। बिथाङा दिनै प्रमद बर'नि सायावहाय मोनसे बाथ्रा बुंथिदों। लोगोसेयैनो बिटिआर नि रायजो राजाफ्रा दिनै बेसेबां माबायदि परिमाननि गेजेरजोंहाय दिनै मोजां मोनदों इउपिपिएल खौहाय मानि सायाव मोजां मोनदों बेनि बाथ्राखौ बुंथिनानै होदों। आं नोंथांमोननि गेजेराव दिनै लानानै फैदों। आरो सिगां नोंथांमोन मोनसे बाथ्रा खिथानो दे आं दै। गाबोन फुङावहाय बे चेनेलावनो मोनसे मोजां टपिक भिडिअ फैगासिनो दङ। नोंथांमोना रिडार खालामबानो जाबाय। आं 7:30 जानाय लोगो लोगोनो आङो हगारगोन भिडिअखौहाय। एकदमबारे मोनसे स्पष्ट भिडिअ। आं बेनि गेजेरावहाय नोंथांमोननि सोंनाय फिननायनि कुइसनफोरखौ होनांगोन। जे इम्पर्टेन्ट भिडिअ मोनसे लाना फैदों आं जे बिपिएफ आरो इउपिपिएल नि सायावहाय माबायदि मा जानानै दं बेखौ नोंथांमोननो होगोन गाबोन। फैगोन अब्ला दिनैनि भिडिअखौ नायनो हागोन। सानफा एफा बेबायदिनो बिपिएफ दोलोआ जोबलांनायनि लामायाव आङो खोब दुखु मोनदों जे बेबायदि इसिबां थाबै बिपिएफ हानजाया जे जोबस्रांगोन आं बेखौ सानाखैमोन। आं सानदों जे बिपिएफ हानजाया आरोबाव 5 बोसोर थाबावगोन होननानै, खिन्थु दिनै नुबाय बिपिएफ हानजानिफ्राय सानफा एफा दिनै रिसेन्टलि सेन्ट्रेल लेभेलनि 3 जि बिसोरनि लिडार, बे लिडारा रिजाइनेसन होबाय। आङो बुंनो सानो जे मोनसे समनिनो खोब शक्तिशाली बियो पलिटिकेल पार्टिमोन, खिन्थु दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया शक्तिशाली जानाय लोगो लोगो बिपिएफ हान्जाया लासै लासै गैया जालांनो हमदों। आं बेखौनो खावलायगोन आरो बुंनो सानो जे जाय बिथांमोना रिजाइन होबाय बिथांमोना जाहाथे जोंनि रिजनेल पार्टी, बे रिजनेल पार्टीफोरावनो बिथांमोना जाहाथे हाबफैयो, आं बिथांमोनखौ गुरैयै खावलायगोन। खारन जों जोंनि बिथाखौ थिग खालामनो थाखाय, जोंनि ओनसोलखौ थिग खालामनो थाखाय जों जोंनि रिजनेल पार्टीखौ थिग खालामनांगोन, स्ट्रं खालामनांगोन। गतिके आङो बिथांमोनखौ गुरैयैनो वेलकाम जनायो आरो बिथांमोनखौ आं गुरैयैनो जों बयबो बरायना लानो गोसो जादों। आरो फैबाय थानाय समाव इउपिपिएल हान्जाखौ आरो बिटिआर ओनसोलखौ डेभेलप खालामनो थाखाय जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननाय नैबे इउपिपिएल जि राजनिति दोलो, बे दोलोआ जोंनि समाजनि थाखाय, जोंनि बिटिआरनि थाखाय मोनसे शक्तिशाली हान्जा जानो थांगासिनो दङ। खारन जों मिथिगौ जे बिपिएफआ खोमानानै गालांनाय एमपि, बे एमपिखौबो इउपिपिएलआ लाबोफिनबाय। बिपिएफआ खोमानानै गालांनाय बे रायजो सभानि एमपि, बेखौबो इउपिपिएलआ लाबोफिनबाय। गतिके जोङो गोग्गानाय मोनदों, जोङो साबायखर होनांगोन जोंनि मानिजाथाव लिडार प्रमद बर' बिथांखौ। खारन बिथांनि नाजानायावनो जोङो दिनै दिल्लीयाव जोंनि जि नांगौ, जोंनि जि समस्या, बे समस्याफोरखौ दिल्लीयाव बुंनानै लाहैनो हानायनि जि मोनसे सुबिदा, बे सुबिदाखौ दिनै मोनफिनबाय। दा बेखायनो दिनै बेबायदि मोजां खामानि मावनायखौ नुनानै जोंनि इउपिपिएल हान्जायाव गोबां बेबायदि राजनिति दोलोनि व्यक्तिफोरा जयनिं जानो थाखाय लाइन जानानै दङ। गतिके नोंथांमोना नुगोन साननैसोनि उनाव रायजोफोरनि जि गेजेराव बिथांमोना बबे हान्जायाव जयेन जायो। गतिके आङो इउपिपिएल हान्जानि सासे मेम्बार जानानै जाय बिथांमोना रिजाइनेसन होदों बिथांमोनखौ आङो जोंनि हान्जायाव वेलकाम जनायदों। आरो आङो फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ ज'यै खामानि मावनायाव हेफाजाब आरो मदद मोनगोन, आं बेखौ मिजिंथियो। दोलो एंगारनायनि आन्दोआव नोंथांनि बायदिब्ला मा दङ? दोलो एंगारनायनि जाहोनखौथ' जों बयबो मिथिखागौ। जेब्ला दैदेनगिरिनि बा लिडारनि जि अभाब जायो, लिडारनि जि कमिउनिकेसन, लिडारनि जि दैदेननाय, बे दैदेननाया जेब्ला मोजां जाया, अभाब जायो, अब्लानो बै हान्जानि गोबां लिडारफोरा बे हान्जाखौ नागारनानै गुबुन हान्जायाव थांनायनि मोनसे जि सिन्ता सरसा जों बेखौ मोननो हायो। गतिके जाय बिथांमोना रिजाइन होदों बिथांमोना खोब मोजां दैदेनगिरिमोन। बिथांमोनखौ लाखिनो हायैनि
कारनानो जाबाय दैदेनगिरिनि गोरोन्थि मावनाय बे गोरोन्थि मावनायनि थाखायनो दिनै साफा गाबोन साफा बे बिपिएफनिफ्राय गुगाबोबाय थादों आरो गुगाबावगोन नोंथांमोना नायबाय था साननैसोनि उनाव आरोबाव गुगागोन एमसिएलए गुगानो थांगासिनो आं दिनै नोंथांमोननो माने सिगां बुंग्रोबाय साननैसोनि उनाव बिथांमोननिफ्राय आरोबाव सासे एमसिएलए जोंनि दोलोआव फैनायनि थाखाय जुजा जाबाय थादों आं दिनै नोंथांमोननो सिगाङै इनफरमेसन होबाय दा मुंखौ बुंथ'नाय नङा नोंथांमोना साननैसोनि उनाव नोंथांमोननि चेनेलावनो बेखौ दामनायखौ जों नुनो मोनगोन समाज बिजोङाव जिहेतु खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव हाबनायनि बाथ्राया गोसारबाय थादों बे रोखा जामार बेखौ रोखा जादों जायाखै आं मिथिया जोंनि इउपिपिएल हान्जानि जोंहा सेन्ट्रेल दैदेनगिरि आरो किर्ख नेतृत्वफोर दङ गोजौनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना सावरायलायगोन बिथांमोना सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि मानिजाथाव इउपिपिएलनि आफादगिरि मानिजाथाव प्रमद बर' सारनि डिसिसननि गेजेरजों बियो हाबनाय हाबै आरो जोंनि केबिनेट डिसिसननि गेजेरजोंसो बेखौ फाइनाल रायजोफोरनि गेजेराव जोङो होनाय जागोन खाम्फानिसिम माबाफोर मेसेज थागोन नामा जेबो मेसेज गैया बिथाङा खोब सासे मोजां समाज सिबियारि बिथाङा गोबां सम बिटिआरखौ दैदेनबोदोंमोन बिटिसिखौ दैदेनबोदोंमोन गतिके बिथांनाव सम दंबावो बिथाङा समाजखौ मावनो थाखाय गोसो गुदुं आरो इयुनाव समाजनि थाखाय हाबा मावनो थाखाय बिथाङा माबा मोनसे मोजां सिन्ता खालामनानै दिनै बेबायदि मावदों गतिके आं बिथांनि जि डिसिसन बे डिसिसनखौ आङो मा होनना बुङो नुखाबाय नङा होमबा निलु स्वर्गियारि बे सारा माने बाथ्रा बुंथिदों जे प्रमद बर' दैदेननाय जेनाखि बिटिआर गभर्नमेन्ट एबा इउपिपिएल सरकारा दिनैसिम माबायदि खामानि मावदों जायनि फलाव दिनै गोबां माखासे नेताफ्रा दिनै बिथांखौ मोजां मोननानै दिनै दल नागार दिनै बिथांमोना फैनो राजि जाना दं बेल' नङा आरो रायजो राजाफ्राबो दिनै लैहोर दिनै इउपिपिएलखौहाय सापर्ट खालामनो फैनो थांगासिनो दङ बे बाथ्राखौथ' स्पष्ट निलु सारा बुंखांखाबाय स' गतिके बे हयथ' नोंथांमोना बुजिनो हाखाबाय बिथांमोना आं दिनै मानि सायाव रायलायनो नागिरदों आं जेबो बाथ्रा बुंनाय नङा मानोना दिनै सारा बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट खालामनानै होदों आरोखि थेंक इउ